चिफ मिनिस्टारनि खोमाव खोनाहैबाय दा चिफ मिनिस्टारखौ गासिबो सोलाय सोल' खालामनानै तदन्त खालामनो दायथ' होबाय दा तदन्त जागासिनो दं आरो जायफोर मोननाङा बे मोननाङि बेक्तिफ्रा मोननाय नङा आरो सोरबा न'खरफ्राव हेन्डिकेपफ्राव साथाम साब्रै थाब्ला साथाम साब्रै मोननाय नङा आरो सोरबा गामिफ्राव जोंनाथ' मेनलि हेन्डिकेप बिधवा हाबा जाय बिसोर गुरुत्व मोनग्रोगोन बिनि उनावसो बबेबा गामियाव जुदि बिदि गैथ्राबा निकृष्ट गोरिब मानसियाबो मोनगोन आरो दा बेखौ जोंना CM सारा दा इनकुवारि खालामनो दायथ' होदों इनकुवारिया जागायजेनबाय आरो बेजों लोगोसे एबार जोंनि प्रत्येक MLA समस्तियाव 5,000सो बिदि माबा माने अरुनदयनि थाखाय स्किम फैबावगोन आरो दा बेजों लोगोसे 5,000 आरो माखासेयावथ' 1,000सो दानजानो हागौ दा 6,000सो अरुनदय स्किमखौ जोंनि जे गोरिब मानसिफ्रा जायफोर मोननांगौ मोनफिनगोन आरो जायफोर आनडिउ एडभान्टेज लानाय जादों मोननाय जादों बिसोर मोननाय नङा बिसोर दानजागोन आरो बेक्तिगत बिसोर सोरबा जुदि दानजा गिनानै जुदि गावनो निजस्व जुदि सारेन्डार खालामो मोजां खोथा आरो जुदि सारेन्डार खालामा बेनि सायाव आयेन माफै सरकारनिफ्राय एक्सनबो लागोन बेखौ जोंनि CM सारा होनबाय थादों ओंखायनो जायफोर माने लानाङिया लादों बिसोर सारेन्डार खालामखानाया मोजां आं बेखौ खावलायो आरो दिनै हाबाफारिनि गेजेरजों जोंहा BTCनि काउन्सिलाव मोनसे सिद्धान्त लादों प्रत्येक समस्तियाव गावबागाव समस्तियाव हाबनानै रिभिउ खालामनांगौ मा समस्याफोर दं मा गैयाखौ रिभिउ खालामगोन रिभिउ खालामनानै बेनि सायाव जों रिपर्ट होगोन आरो बेनि सायाव उननि समफ्राव जों मावफुंनो थाखाय दायथ' लागोन आरो दिनै बे सभानि गेजेरजों आं खावलायनो लुबैयो रायजो राजाफोरखौ जोंनि सरकारा प्राय दाबो बोसोरनै जायाखै 1.5 बोसोरनि एसे बारा जादों बहाय गेजेराव दुखुनांथाव बै कर'ना भाइरास जानायजों लोगोसे जों खामानि मावनो हायाखै दा मथा-मथि 6 माससो जों खामानि मावनो जागायजेनदों बेखिनियाव जथेस्थ' जों खामानि मावनो हानाय जायाखै नाजादों प्राय जेसेबां हागौ मावदों 10% जों मावनो हायाखै खिन्थु जों आसा खालामदों फैगोन समफ्राव बोथोरा जुदि मोजां जाबाय जों खामानिखौ मावलांनो हागोन ओंखायनो रायजोफोरखौ खावलायनो लुबैदों धैर्य हमनानै थायो धैर्य हमनायजों लोगोसे सरकारखौ सहाय खालाम दिनै जोंनि प्रमद बर' बिथाङा जेरोखोम दायथ' लाना खामानि मावबाय थादों निस्सय बिथांनि सायाव जों सोनारनानै आवगायनानै खामानि मावनो हायोब्ला निस्सय जोंनि गेजेराव जौगाखांनाय फैगोन जोंनि गेजेराव सान्थि फैगोन जोंनि गेजेराव जे मोजां जे मोननांगौ बे मोननायखौ जों मोनजोबगोन आं बेखौ आसा खालामो आरो रायजोफोरखौ खावलायो जाहाथे बिथांमोना धैर्य हमनानै थायो आरो नेनानै थायो बेखौ खावलायो